Dr. Manik Shah, hi. Rajbhavan sabai chalo Rajbhavan. Media rokno जों जतन साइमानो जे चिनि तिरपुरानि इतिहास एक तिरपुरानि लाइबुमा जों खोनाका जे चिनि राजभवन अबनो जे चिनि महाराजा वीरेंद्र किशोर मानिक बाहादुर जे सोनामलां माने 1917 सन अबनो सबायै तब राज्य सरकार है केंद्र सरकार मिलो अबनो ताज होटेल खालायनानै होनाय जे चाप माने है के जे वान सुके बर अब जे विधानसभा कोनो कक सायै कक तिसेवै अब के पास खालायमानि अबनो बगे जों विशेष के त्रिपुरानि त्रिपुरा सरक जों अबनो बेलायखे कन्नेम खायो है के बिरोधिता खायो तामनि बागै हेंखाय जों जब तो साइमानो अबचिनि 184 जन राजानि जे सोनामजाक है के चिनि राजानि मुकमु हुकुमु तंगमानि अबनि बागै जों साइमानो अर आईपीएफ ति बीजेपी नि आमालो थानाय जे 5 बोसोर जों आफोर बाहायनो आपनो सबाय कैसा म्यूजियम खायनि माने अबनि बागैनो जारा जे त्रिपुरा हानि जिनि आंचलिक खाय तंनाय ब्रंनि प्रोटेस्ट खायमा बायनो आफोर बन्दक माने हायनि हाय ताबुक तायवैसा आबनो ताज होटेल खालायनानै अबनि बागैनो जे चाइटुक माने अबनि बागैनो जों त्रिपुरा सरक टोटल आबनो बिरोधिता खायो बनि बागै आं कंगन साननायो तै त्रिपुरा सरकारनि तै कोनो जागा मानजागलिया त्रिपुरा सरकारनि तै कोनो जागा करिखा अबनो सिमने बर मकल चुंचुंसो कारण तामनि बागै हेंका अबंखा त्रिपुरा सन कैसा लाइबुमा त्रिपुरा सन कैसा जे इतिहास तंगमानि आबनो सबायै सकमा सकै जों त्रिपुरानि जारा चिनि त्रिपुरा सरक 184 जन राजा बंशधर आपनो सकमाय बरक आलादा खालाय बुमु खायनानै बने बगिना आं कयनाय राज्य सरकार जुदि अबनो जुदि सबाय जुदि अबनो जुदि ताज होटेल खालाय गांके हायके 5 स्टार होटेल खालाय गांके अब हायनो त्रिपुरा सरक आचुगै तंलाक अबनो बगिना त्रिपुरा सरक अबनो बगिना जों पॉलिटिकल बाया जे कोनो राजनीतिक माने खालाय दे त्रिपुरा सरक थानचा मानाय त्रिपुरा सरक थानचाङै अबनो जों अबनो प्रोटेस्ट मा खायनाय तामनि बागै हेंखाय नों जस राजनीतिक फान बायदि त्रिपुरा सरक अबनो तयै आंदोलन खायनाङा कारण अबचिनि कैसे लाइबुमा अबचिनि त्रिपुरा सरक मुकमु हुकुम चिनि राजबारि अबनो बागैनो जों अबनो बिरोधिता खालायनो जों तिनारा दुकमालि हातिवा जों कैसे रैली खालायनो अबनो बागै जों साइमका जिनि वाइटेफ नि बिसिंतै हायका जों टेसएफ नि बिसिंतै जों जे चिनि सदर एसडीएम नि थाने डेपुटेशन नमा बनुका अबन बागै जुदि अबनो बन्द खायनाय त्रिपुरा सरकार कोनो सिनिफ्राय आजुके दरगनाके थैनाय दरगनाके जों अबनो बागै आन्दोलन खायनाय दरगनाके चिनि तामो खालायनां जों आन्दोलन खानाय अब हायनि कुसुम हायनो असय जों याकारिया बने बागैनो ताकुतै बुंसं अबनो बागैनो जत त्रिपुरा हास्तनि जत बरगना आं कयनाय अबनो तयै प्रोटेस्ट मा खायनाय अबनो राजनीतिक जैसे दल फलन खाय तंने अबचिनि लाइबुमा अबनो सकमा का बोलते त्रिपुरा सरकना कमरनानि बागै साइटुगै दंखा हायका त्रिपुरा सरकना सकमन बागै साइटुगै दंखा अबनो बागै जों अबनो बिरोधिता खायनाङा अबनो जों वान संनांगौ